हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। लोगोफोर, गोदानै फैनो गोनां आबुं मोनसे समाजारि सावथुन। बे सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों जौमोन। लोगोफोर, बे सावथुनाव गुबैयै फावखौ खालामनायखौ नुनो मोनगोन बर' सेलिब्रिटिनि मुंदांखा एक्ट्रेस अनसुमै बर'। बिथांमोनाथ' बयबो सिनायखायो जानांगौ। आरो बेजों लोगोसे फावखौ खालामनायखौ नुनो मोनगोन सोमदोन, सनजित, आनारि, निरिबिलि, बाबुल, दशरथ, मीना आरो गोबां फाव खालामगिरिफोरा फावखौ खालामगोन। आरो बे सावथुननि स्ट'रि डाइरेक्टेडखौ खालामदों सोमदोन बर', मिउजिकखौ खालामदों प्रशान्त। लोगोफोर, बे सावथुनखौ नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै दं जानांगौ। जेब्ला सावथुनखौ रिलिज जायो अब्ला आं बेनि सायाव आपडेट लानानै फैगोन लोगोफोर। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखा, जाहाथे भिडिअखौ रिलिज जायोब्ला थाबैनो नुनो मोननाय बायदि। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो।